राजघाट निसिमी लेफुंगा जरा त्रिपुरा मथते एनपीडी मथबे ऑर्गेनाइज खाइजा मासल रैली रवीन्द्रनाथ टेगुर नि जे स्टेज सुरजों माने उमाकान्त स्कुल बुसखाङो अमनि प्रोटेस्ट जों खालि दङ जों सिनि महाराजा जे स्कुल थांनि क्लांने महाराजा बिक्रम मानिक्य बिचन्द्र मानिक्य बिनि स्टेज सुरियासा जों जेवरे प्रोटेस्ट खालामनो चबा सारा त्रिपुरा जोंनि दंगासिनो ते तिनि अरा हायमान फायका सिनि सार आईएनपीटी नि रवीन्द्र सर टोनी बिनय सुबोध चित्त देवबर्मा इनका प्रोटेस्ट चबाबो गोबां बर' हायमान जाफैदों तो मा हायके नरकनि साराति खालामनांगौ हायके रवीन्द्रनाथ टेगरनि मुर्तिनो नरनानि सानमंगो अफिसियेलि बायबाय नरक केबनि किनो मेमोरेन्डाम रोजाखा मेमोरेन्डाम जों बे एग्जिक्यूटिव लिखाबि याफारजों मेमोरेन्डाम जों गभर्नर नरनाय मो सदर नर्थ नि बिसिंख्लायजाक लेफुंगा ब्लक नि आन्डाराव राजघाट गामिनि सिमी चिनर जे मेन रूट जे दंमोन जों हिमबत खिमलायनाय लेफुंगा ब्लक जरा दिनै बेलायखान बखाव दुखु नांगौ जे चिनि लाइबुमा त्रिपुरा हानि चि लाइबुमा आसुक बिसि कलकमा ओ बिसि कलकमानि लाइबुमानो सकमलै कवि रवीन्द्रनाथ ठाकुरनि बुमुंगै उमाकान्त स्टेचु मांथं बरक बेरायरि ताबो घर कक सुंतेक्लायु जखन उमाकान्त एकाडेमी स्कुल खुलक जागो आफु रवीन्द्रनाथ ठाकुर त्रिपुरा फायाको जे बरक फायाको बिनि बुमुंखा आरो स्टेचुंखा जे स्राम क्लांनाय चिनि बिचन्द्र जे मानिक्य बाहादुर बिनि बुमुंखा बिनिखाय गरै जों ताइबो जों साइमा खामु जों प्रोटेस्ट खायातों मा खामु ठीक आछे उमाकान्त हनै तो बरक खरकसा बुमुं राजानि सेनापति बा मन्त्रि फानबो কিন্তু বিনি ফানো যদি রিজাক নাকাই जों आपन प्रतिबाद खागला कमन কিন্তু अरताम नुकजाखा कवि रवीन्द्रनाथ ठाकुरनि बुं बिनि खसाय कलकनि तो त्रिपुरा राज्य एमन आनाचे कानाचे पारानि बुमुं गलिनि बुमुं दिनै ताउने बन गोबांमा दिनै रवीन्द्र भवन থেকে শুরু করে रवीन्द्र कानन থেকে মানে 500 का तामुनि आसके बुमुं खाबा चिनि त्रिपुरा हानि बागै बकुन राजा थान खाचिनि हानि कुन बुबाग्राथा साखाबा जों बनो हिंसा खाइमानिया हिंसा खाइमानि को गया तिनी बार बार तिनी तम नुकजाखा रवीन्द्र कानननि गानाव चिनि राजभवन कसाम पर्यन्त से आ जागा पुनि बिनि बुमुंग्रो नानाय माने प्रतिबाद जुरिखा जों जुरि खरां तिसायाखाय तिनी तम खागिया चिनि एयारपोर्ट कत बुसलाइसि माने द्वितीय विश्वयुद्ध चिनि महाराजा वीर विक्रम किशोर मानिक्य बाहादुर शर्मा आबनो पर्यन्त बर सह्यनिया शेष पर्यन्त अखसाय कलंनि बुमुंनो बरक ना बागै विधानसभा बरक पाल पालखायचिनि कलकिया खसा कुपुर जत्त आफ्रु शेष पर्यन्त विरोधी हिनि खरकसा तंगाय चिनि बिके रांखला आफ्रु चिरि खंगा बागै बन्द मुना थाका ठीक अमा हायकेनो जों नुखा चिनि जेदि अर ताम नुकजाखा त्रिपुरा इउनिभार्सिटिनि एमन जागा तिनि हयतो अब तिनि आसकै चबा खालायमाने बागैसे जेडि मण्डलनि जे सुइजाक 5.5 বছর 500 বছর सिगां त्रिपुरा राज्य वानजिसि अरनि राजा हनैनाय अब बर थांसै किना अबनो प्रतिबाद खायका मिছিল खायका राजभवन थांलायका अबनि बागै तिनि बाबु बन्दं थाका किन्तु तिनि आनि अरन सुंथाय जों सिमिया सुदु त्रिपुरा मथा तिनि बुबाग्रानि बदलिया बिजु रांखलनि बदलिया ता अन्यनो बदलिया किन्तु जारा पावार तंनाय तिनि बरक थाङै चुप थाङै बरक बंनि बुखुगो सेलुटुप रिजाखाइन थां ते अ बेपाराव ता पयनो के कुन पक सायाको जों मुसुंगो चिनि दफानि ताबु मन्त्रि नङि तंनाय रक एमएलए नङि तंनाय रक चिनि दफानि जारा ताबु क्षमता तंनाय रक तामो बीजेपी तामा आईपीएफटी बरबो खरां तिसा तं जे तिनि रवीन्द्रनाथ ठाकुरनि बुमुंनि बिनि गानाव जों सागा दरसालिया नर दासों नांजाखाय चिनि बुबाग्रानि मारनाय जे उमाकान्त स्रामक्लांनाय बिनि बो मारनाय किन्तु तिनि चुप কোনো रिएक्शन करिखौ जों अमनतयै चिनि चबातेबो कराकनाय जों थाइन खानाका गभर्नर नार थानाय आबुनि परेबो जुरि इंलि हांखाय अमर जों नांनुयाखै जों याखारिया अनेक नांनुयाखै याखारै बरक पारनि थांगा ताइ त्रिपुरा हाव चिनि लाइबो माने हुनानाय माने न जों आसुक दाक्ति बंनो पारखाय रहगला नाहार मुं तामुं ना बाहायके गोबां मा बंनि नाहार मुं अमनो बरक नि बरंखाय अरबो जे बेंगली रक जे बांगाली रक जे अर शासन खायतो माने
अबनो विश्व बरंग हायुंनि बरंग बर प्रमाण खायनाय प्रुफ खायनाय जों अर जेगु जेताक जे सैतमोन जेदि मननो सिरि दोनमोन तामखाय सिरि बाबर अब हायके बार बार खाय दंहाबले बंनि नाहार मुं जत्त जागानो बंनि बुंनो जोंनो रनानि माने बंनि बरंनो रुवै जोंनो कमर रनानि ओंखाय आलादा बर फुनुगै मानखा बुइफायबो नुखा ताव राजभवन आगिनि चिनि विधानसभा भवन गानाव आरो सुजय सेन बे खुदिरामनो नुफायका बरखना आरो आगिनि चिनि चिल्ड्रेन पार्क कमा जागा सामी बिगन आरो बाजाजों नुखा औ अरबा आसल बररकबा बरक सिबले बंनि बरक सिबले बरक शासन खाइबले अ जागा थानाने बागैनो बरक একটা বিরাট একটা পরিকল্পনা আর ব্রোক্রেট থেকে শুরু করে যত পলিটিক্স বংনি কুংথাই কলগ্রমনি পলিটিক্স বরক যতনে এক অ জায়গা আর বরক খানसा औनाव जों बंनि इंगित जों नुगै दंता हाय दाबो जों जाखाया हास्ते हापांगो तंनाय हास्ते हापांगो जरा तंनाय रक विशेष कायता चिनि रेभिनिउ मिनिस्टार बतो खूब खसाम बर बक अनेक समय सुकिया बर हाय बर रक ताबो अन्तत अमर तुइ हास्ते हापांनि बरनो चिनि कुंथाय बारानो अन्तत तिप्रा सारनो प्रेस मीडिया नि तिप्रा साना दरकार ठीक আছে म बर बिमानि गपांखाना गोसाम सात्र रक सिरिबो जों गभर्नमेन्ट रिया जों ताबुक जोंबो चिनि बुबाग्रानिनो जों रिसिनाय बा जों साइथ गय दङ बा हयतो जों सरकारनो सानाय जे अबनि लगे लगे ताय कायनि मुक्ति नांथुं जोंनाय उमाकान्तनि बुंबो साब उमाकान्त जों सिनियाको अनेक बरक सिनियाको उमाकान्त एवं चिनि जे राजा अ स्कुलनो सामका बिनि मांथं आरो कायनांथं नै हास्ते हापांनि ताबुंनि जे विशेषकै मिनिस्टारक साना नंथं अबखाय चिनि कयमु सुगन थाने थाने Hey,